हाय लोगोफोर आरो जाय नोंथांमोना लोगोरिखौ सोंहरदोंमोन लोगोरियाबो थाबैनो फैगासिनो आरो ना माने एडिट खालामनायाव एसे सम लायोना बिनि थाखायनो एसे गोबाव जायो आरो जोंबो जेसेबां हानायमानि थाबैनो लाबोनो नाजागोन नोंखौथ' गारखाया आङो जुरि ओहो आंलाय गारगोन नामा नोंखौ थ' लोगोफोर जों फैगासिनो जों थाबैनो फैगासिनो सुसु मावसि बुन्दि जुरि बानलु पेकेन ओइ अल द बेस्ट थेंक इउ सुसु नोंखौथ' आं टुक्रा टुक्रि खालामजोबगोन खुरमा बानायना जागोन आं खुरमा नोंजोंनो खुरमा जाया माथो आङो नोंखौसो जुलाफि बानायना जागोन आं आइ बिखुनजो आरो खबरदार आंखौ बिखुनजो दाले लेंगोन आं आइ बिखुनजो आइ बिखुनजो बाय आइ बिखुनजो थाबैनो आशीर्बाद लानो फैगोन आबा बेयाव जिरायनानैलाय हामाथो सानबाय थाखो बिहामजोखौल' लाबोदो आबा हाबानि थाखाय राजि आं आइ थेवबो फट'खौ गालांसै आं आबा नों दा नायदो दे आबा नोंनि महरखौ आं दानो नाया जुलिनि उनाव सिनायगोन आं आरो सोर बेलाय आंनि इमुखौ लांनो नागिरग्राया आंनो बै मानसिखौनो नांगौ आं सासे सिख्लाखौ मोजां मोनो आरो बेखौ मोनाबा फाग्ला जागोन आं